खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायजों लोगोसे एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो फिन बरायनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां नायनो मोजां मोनोबा एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला सानफ्रोमबो बे चेनेलनि गेजेरजोंनो फुंनि समाव नोंथांमोनहा खौरां मोननो हागोन एनडिबिफोरनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय गोदानै दानाय आफाद इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिआ गुवाहाटीनि सेन्ट्रेल जेलाव दावहारुफोरखौ लोगो हमहैदोंमोन आरो जोबथेसालियाव थानाय दावहारुफोरजों लोगो हमनानै सावरायहैनायनि उनाव बिथांमोनहा मा हास्थायदों आरो मा लुबैदों बेखौ मिथिनो मोनजोब्बाय लोगोसे बिथांमोनखौ लानानै गोबां दुखु मोनदों होननानै फोरमायथिदों आरो बिथांमोननि थाखाय थाबैनो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिआ माबा मोनसे थांखि लागोन होननानै फोरमायथिदों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिआ लानाय थांखियाव जाहाथे राजखान्थि आरो गावजों गाव एना-एनिखौ दोनथ'लायनानै गासैबो रायजो राजाफ्रानो मदद होयो बेनि थाखाय खावलायहरदों आरो रायजो राजाफोरनिफ्राय मदद मोनगोनखौ मिजिंथिहरदों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिआ बर' लाइमोनफोरा दानिया फारफ्रोमबो बिथिङाव आवगायलांनो हाबाय गुबुन गुबुन बिथिङाव बर'फोरा गाव गावनि जिउखौ दानो हानायजों लोगोसे बर' हारिनिबो मुं लाखिलांगासिनो दङ थिग बेबायदिनो क'क्राझारनि उसना बसुमतारी बिथाङा ग्रेन्ड आसाम 2022 आव ग्रेन्ड मिस आसाम इमिनेन्ट 2022 बिमुंखौ मोननो हादों द युथ अर्गानाइजेशन अफ पारफर्मिं आर्ट्सजों थांनाय 22 अक्ट'बरनिफ्राय 25 अक्ट'बरसिमनि गेजेराव खुंजानाय ग्रेन्ड आसाम 2022 आव ग्रेन्ड मिस आसाम इमिनेन्ट 2022 बिमुंखौ देरहासारनो हादों उसना बसुमतारीया 19 बोसोर बैसोनि उसना बसुमतारीया क'क्राझार कासिबारि गामिनि प्रहलाद बसुमतारी आरो शर्मिला बसुमतारीनि फिसाजो बिथां उसना बसुमतारीया क'क्राझार सिआइटिआव बिटेक फरायगासिनो दङ बिथांनि देरहासारनो हानाया ओनसोल आरो बर'फोरनि थाखाय गोग्गानाय लाबोनो हादों बिटिआर ओनसोलाव रां दाबि खालामनाय पिस्तल दिन्थिनाय गुलि गावनाय आरो सिखाव दाखाथिया बांनायनिफ्राय बांदों मोनसे जाथायनि जेंनाया सुस्रांजायैयावनो गुबुन मोनसे जाथाय जानानै होयो बिटिआरआव गोबां हाथियार मोनखांनायनि उनाव दाफिन सिखावनि उदखार चिरां जिल्लायाव गंसे बर' नख'रनिफ्राय सिखावा खावनानै लांदों 1 लाख रां चिरां जिल्ला आमगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय बिटिनियाव अर्गेनाइज बसुमतारीनि न'निफ्राय सिखावा खावनानै लांदों 1 लाख रां फोरमायथिनाय बायदिब्ला मोनानि 9 रिंगासो समाव जादों बे जाथाया न'नि इन्जुरजों गाखोनानै न' सिङाव हाबनानै आलमिरायाव थानाय 1 लाख रांखौ सिखावा खावनानै लांदों फोरमायथिनाय बायदिब्ला गोसोम गाबनि गाननाय जोमनाय आरो खुगायाव खाथेनानै फैनाय सानै सिखावफोरा आलमिरानि लकारखौ एरख'नानै आलमिरा सिङाव थानाय नोगोद 1 लाख रांखौ खावनानै लांदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा सारेन्डार जानाय मोनद' हाथियार लाग्रा आफादनि सोद्रोमाफोरनो राङारि अनसुंथाइ राननानै होदों गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव खुंनाय मोनसे हाबाफारियाव सारेन्डार जानाय मोनद' हाथियार लाग्रा आफादनि गासै 318 सोद्रोमाफोरनो 1,50,000 राङै राङारि अनसुंथाइ राननानै होदों सारेन्डार जानाय मोनद' हाथियार लाग्रा आफादनि सोद्रोमाफोरानो जाहैबाय इउनाइटेड गरखा पिपल्स अर्गानाइजेशन UGPOनि 127 टिवा लिबारेशन आर्मी TLAनि 73 कुकी नेशनेल लिबारेशन आर्मी KNLAनि 38 KLFनि 33 डिमासा नेशनेल लिबारेशन आर्मी DNLAनि 11 आरो आल्फानि 35फोरनो राङारि अनसुंथाइखौ राननानै होदों हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला दासिम गुबुन गुबुन आफादनि सारेन्डार जानाय गासै 6,740 सोद्रोमाफोरनो राङारि अनसुंथाइखौ राननानै होनाय जाबाय आरो 3,276 सोद्रोमाफोरनो स्किल ट्रेनिं होनाय जाबाय होननानैबो फोरमायथिदों आसामाव गोजोन लाबोनो थाखाय आल्फानि दैदेनगिरि फरेस्ट बर'आ बिथांखौबो सोरखारजों सावरायनो थाखाय खावलायहरदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा एबसुआ मटर साइकेल सालायनानै हा हु रैखाथि होनायनि खोथा बुंनाय आरो रन्जन दैमारि बिथांमोनखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो खोथा बुंनाया मोनसे नाटक एबा फावथिनासो होननानै बुंथिदों दावराव देख्रेब नार्जारिया जाय समाव एबसुआ माखासे जेंनाफोरखौ लानानै दासान्दि मटर साइकेल सालायनानै गिदिंथिंनाय हाबाफारि लागासिनो दं बे समाव एबसुनि बाइक रेलि खालामनायखौ लानानै दावराव देख्रेब नार्जारिनि गोख्रों सोंथि बिथाङा सोंथि खालामदों दि मटर साइकेल सालायनानै माबोरै रन्जन दैमारिखौ बख'नो हागोन आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हाखौ माबोरै रैखाथि होनो हागोन होननानै सिगाङाव रन्जन दैमारिखौ बख'नो थाखाय एबसुआ जेबो खामानि मावाखैमोन खालि सोरखारजों सावरायगासिनो दं सोरखाराबो नाजागासिनो दं होननानैल' बुंथिदोंमोन नाथाय रन्जन दैमारिया दिनैसिमबो जोबथेसालियावनो दङ बिथांखौ फिन जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावफिनबाय
बेजोंनो फोरमान जायो रन्जन दैमारिखौ उदां खालामनो थाखाय बिथांमोनहा जेबो खामानि मावाखैमोन होननानै बुंथियो दावराव देख्रेब नार्जारिया आरो मटर साइकेल सालायनाया मोनसे फावथिनासो होननानै बुंथिबावो बिथाङा। बेनि अनगायैबो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हाखौ रैखाथि होनो एबसुनि बाइक रेलि खालामनायनि सायावबो दावराव देख्रेब नार्जारिया बुंथिदों दि एबसुआ थारैनो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव आयेन बेरेखायै थानाय सुबुंफोरखौ होखारनो गोसो दंब्ला बाइक रेलि खालामनांगौनि गोनांथि गैया मानोना सरकारा गावसोरनिनो आरो प्रमद बर'आबो गावसोरनिनो। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव आयेन बेरेखायै थानायफोरखौ होखारनो थाखाय दिपेन बर'आ प्रमद बर'खौ खेबसे बुंहरब्लानो खामानिया जायो। बेनिखायनो मटर साइकेल सालायनानै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हाखौ रैखाथि होनो खोथा बुंनाया मिनिथावना आरो बेफोर गासैबो नाटक एबा फावथिनासो फैगौ बिसायख'थिनि थाखाय बिथांमोनहा थागथियारिसो खालामगासिनो दं होननानै बुंथियो दावराव देख्रेब नार्जारिया। बर' हारिया जाहाथे गाज्रि मोना बेनिखायनो हारिनि खामानि मावदों होननानै दिन्थिनो थाखाय हा हुनि रैखाथिनि थाखाय आरो रन्जन दैमारिखौ उदां खालामनायनि खोथा बुंनानै बाइक रेलि खालामदों होननानै बुंथियो। लोगोसे दिनै बिथांमोनहा नंगौ जेंनाफोरनि थाखाय नाङालासे नङि जेंनाफोरखौ लानानैसो रायजो राजाफोरखौ आन्दाय होदों होननानै बुंथियो बिथाङा। लोगोसे बुंथिबावोदि दिनै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव गोदो गोदायनिफ्रायनो रायजो जाबोनाय बर' आरो ट्राइबेलफोरखौ होस्रांगासिनो दङ। गुवाहाटीनि बरबारि, नलपारा, लखिमपुर, सनापुर आरो बावैसो सिगां गवालपारायावबो बर' आरो ट्राइबेलफोरखौ होस्रांदों। ट्राइबेलफोरा बे हानिनो फिसा जासेयावबो होखारजानो गोनां जादों। बेनिखायनो रैखाथिनि थाखाय आलादा बड'लेण्ड दाबिनायनि दोहौ फैफिनदों होननानै बुंथियो बिथाङा। बेराफारसेथिं बिटिसिआव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव आयेन बेरेखायै थानाय सुबुंफोरखौ होखारनो थाखाय मेम'रेन्डामजों लोगोसे हाइकर्टनि अर्डार कपि आरो प्राइम मिनिस्टारनि अर्डार कपिखौबो क'क्राझार जिल्ला बेंगिरिनो गथायनाय जाबाय। गासैबो प्रमद बर'नि टेबोलावनो दंखायो। होस्रांनो गोसो जायोब्ला दानो होखारनो हायो होननानै बुंथियो दावराव देख्रेब नार्जारिया। गुजरातआव मरबी केबल ब्रिज बायनानै गोबां सुबुं थैनायनि केसआव ब्रिज बानायग्रा कम्पानिनि सागुखौ एरेस्ट खालामबाय। मख'नो गोनांदि गुजरातनि मरबीआव थानाय माचु दैमानि सायाव थानाय मरबी केबल ब्रिजआ बायनानै गोबां सुबुंनि जिउ खहा जादों आरो दासिम थैनायनि सुबुं अनजिमाया बांनानै सा 147 जाबाय। रिपर्टनि बादिब्ला दासिम सा 177खौ रैखा खालामनो हानाय जाबाय आरो सा 100खौ देहा फाहामसालियाव थिसननाय जाबाय। दासिम गोबां सुबुंफोरखौनो दैनि सिङाव थानायनि सन्देह खालामबावदों। बेनिखायनो नागिरनायनि हाबाफारिया दासिमबो जागासिनो दङ। मख'नो गोनांदि केबल ब्रिजआव फ्राय सा 500सो सुबुंफोर दंमोन। बेयावनो हरखाबै केबल ब्रिज जाय दालाङा खुन्थिया गैया बे दालाङा हरखाबै बायदों जायनि थाखाय गोबां सुबुंफोरानो 10 फिट गोथौ दैयाव गलांनो गोनां जादों। जाथाय जानायनि उनाव एसडीआरएफ, एनडीआरएफ, इन्डियान एयारफोर्स, आर्मी आरो नेभिया रैखा खालामनायनि हाबाखौ मावदों आरो दासिम सा 141नि गोथै देहाखौ मोननो हादों। थैनाय सा 141नि मादाव सा 5आनो उन्दै गथ'साफोरमोन होननानै मिथिहोदों। रिपर्टनि बादिब्ला मरबी केबल ब्रिजआ गोजाम जानायनि थाखाय दालांखौ फाहामफिननो थाखाय अरेवा ग्रुप कम्पानिनो बिबानखौ होनाय जादोंमोन। नाथाय दालां फाहामखांनायनि सानब्रै उनावनो बे गेदेर जाथाय जानायनि थाखाय गुजरातनिनो कम्पानि अरेवा ग्रुपनि सागु मावफारियाफोरखौ एरेस्ट खालामबाय। साननि समावनो गुलि गावनाय जाथाय। आसामनि डिब्रुगड़आव साननि समावनो गुलि गावनाय जाथाय। डिब्रुगड़नि लालुक ओनसोलाव सिद्धार्थ राजख'वा मुंनि सुबुंखौ सिनाय मोनै सुबुंफोरा गुलि गावदों। मोनसे हाथाइनि साखाथियाव मटर साइकेलजों फैबाय थानाय समावनो सिनाय मोनै दुथांफोरा सिद्धार्थ राजख'वाखौ गुलि गावदों। बे दायाव सन्देहआव दासिम सानै सुबुंफोरखौबो एरेस्ट खालामनाय जाबाय। जायनाखि सिद्धार्थ राजख'वाया कर्टआव खामानि मावो बेनिखायनो माखासे केसखौ लानानै बे गुलि गावनाय जाथाया जानो मोन्दों जानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। गुलि गावनाय जाथाय जाखांनायनि उनाव जोखोम जानाय सिद्धार्थ राजख'वाखौ फाहामथायनि थाखाय AMCH देहा फाहामसालियावबो थिसननाय जादों। गोबां अखा, दैबाना, हा गिसिगानाय आरो गिथावना बारहुंखा बारनायनि थाखाय दासिम सा 98 सुबुंफोरनि जिउ खहा। बे गिख्रंथाव जाथाया फिलिपिन्स हादोराव जादों। जोबोद गोख्रैथिजों बारनाय नाल्गे बारहुंखाजों फिलिपिन्सनि गोबां ओनसोलफोरावनो धोन सम्पति खहा जानायजों लोगोसे गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जादों। बेराफारसेथिं गोबां अखा हानायनि जाहोनाव गिख्रंथाव दैबाना आरो हा गिसिगानायनि जाहोनाव गामिफ्रानो दै आरो हाब्रुनि सिङाव थानो गोनां जादों। सुबुंफ्रा दैजों बुखारलांजानो गोनां जादों आरो हाब्रुजों फबसिनजानो गोनां जादों। जायजों दासिम सा 98नि जिउ खहा जानो गोनां जादों। थैनाय सा 98नि मादाव मिन्दानाव हा गिसिगानाय जाथाय जानायनि थाखायनो बांसिनै थैनो मोन्दों होननानै मिथिनो मोननाय जादों। मिन्दानाव आइलेन्डनि खुशिअन गामियावनो बयनिख्रुइबो गाज्रिसिन थासारि जादों।
जेराव गासैबो खुसियन गामियानो हा गिसिगानायजों फबसिन जानो गोनां जादों। रैखाथि खालामग्रा हान्जाया हा गिसिगानायजों फबसिन जानाय आरो गोमानानै थानाय सुबुंफोरखौ नागिरनानै रैखा खालामनायनि हाबाखौ मावगासिनो दङ। मोजां मोननायखौ मोनैनि थाखाय बुथारनाय जाथायखौ नोंथाङा गोबां खोनाबाय जानो हागौ। नाथाय मोजां मोननायखौ गारनो नाजाब्लाबो हायैनि थाखाय बुथारनाय जाथायखौ नोंथाङा माब्लाबा खोनाफेरदोंना? केरालायाव सासे सिख्लाया गावनि मोजां मोननाय हौवाखौनो बिस दौनानै बुथारदों। केरालानि तिरुवनन्तपुरमाव जादों बे जाथाया। ग्रीष्मा मुंनि सिख्लाया 23 बोसोर बैसोनि शेरन राजखौ मोजां मोनोमोन, नाथाय ग्रीष्माया मोजां मोननाय हौवाखौ एंगारनो नाजादोंमोन। नाथाय हौवाया मोजां मोननायखौ एंगाराखैमोन, जायनि थाखाय ग्रीष्मायानो गाव मोजां मोननाय सेंग्रानो बिस दौनानै सेंग्राखौ बुथारदोंमोन। बे गासै जाथाया शेरन राजनि गोथै देहा मोनखांनायनि उनाव बिथांनिनो मोजां मोननाय सिख्ला ग्रीष्मानाव पुलिसा सोंनाय फिननाय लाखांनायनि उनाव सोराङाव फैदों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै ला। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।